I can only imagine how it is to be with you. From the first day I saw your face, I knew this love was true. But you already taken, nothing I can do. So I can only imagine how it is to be with you. Hello, खुलुमबाय बयनिसिमबो welcome back to the channel. आंनि सानसुमा खुंगुर YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाहैबाय। दिनैनि ब्लगा जाहैबाय माने आं दा हस्टेलाव थांसै आरो माने डिग्री आं दा डिग्री मोनबाय नालाय फार्स्ट सेम BSc फार्स्ट सेम मोनबाय बेखायनो आं दा हस्टेलाव थांसै गाबोन थांगोन बेखायनो दिनै आं पेकिं खालामगोन लाबोखाबाय गोबावसै बेगा नायलांबाय थादो नोंथांमोनहा नायलांबाय थादो नोंथाङा इन्जय खालामदो ब्लगखौ। लाना थांनो हानांगौ गावबा गाव सम्पथिखौ दा नै आं बुक्स मेथामेटिक्स माबानि सिनियर सेकेन्डारिनि फार्स्ट सेकेन्डारि गिलिर जाथारबायलै आरो नैबेयावबोथ' लेपटप दं गिलिर जासिनबाय आरो नैबेबो हेभि जाखाबाय। I can only imagine how it is to be with you. From the first day I saw your face, I knew this love was true. But you already taken, nothing I can do. So I can only imagine how it is to be with you. I can only imagine us both loving through the night.